Umor tono nau. Pienta. Apa lu punya ini? 그 광사시는 뭐고 어느 정제 빠르사 저기 시샤 땀 너나까 주바이만은 하는 저 주바는 배마지 우리가 너무 하게는 좀 카카요 좀 때부시는 뭐뭐 Takhuk 때 먹고는 이제 중내로 뭐 거의네 이제 제 자가 너로 파지는 싸트니 진짜 보고 좀 하이셔 마세도 아 자가 너로 시샤 파이 주바이만 가까이 뭐뭐 아 파이셔 싸면 파나 함께 싸우 우마나 티케 주바이만 가까이 좀 넣던잖아요. कारण अब आके से जों हानो नारं मानाय दफानो नारं मानाय 대 दफो बसे बांसके तो मानाय दिना ngabनो कोइना मुसुङो जे कामी आमचरगो अब आके नुखुंसायारो एपीएल मानि तो काय नरक थ्रु मीडिया थ्रु तुई केबा नौने लोकल लीडर टीडब्ल्यूएफ रक तंगो सिनि बुरि रक ते वाईटीएफ सिनि चला सिकला रक तंगो बं थुलति पान नरक साक्लाई अब आके नरक सादी आमुन यागुलो जों अफिसियल जों रेशन कार्ड जगते नन राइट तंग मानथाय तंग जों आबो नन मानो नै जों तिन नन प्रमिस खाइ थाङो जों अ एपिल सोलाय जे नों मानो तंमनि आबो जों नन मानो नै बुजिखा खाता थैदि नों जगते चले खरु तंग आबो Takhuk नायदि नायापु बर मास न बर बुजिखा दुखना खरो फाइनां ते बुबगर साउ kami amsoyo thangai je borok sugya amte ronaro subani nisau dinamon pakai centi oro kaja jam pahawan ni tamo purbo Champasar purbo Champasar ADC village और तिनी चिनी बहुत सनसन नाय देखया उ सरकारना बिनि बोमा थयो ताय बुफां साखने कलाय बोरैते छे Buphang साका काउसे Buphang कथै ताना बागे ओ कथै याका थांखिलै नकथा कथा पा त बोल बागे केबा नखौ तांनो बागे का सेलखाय लाग्रिखाय ताइसे बो आबनो बल खालामो फालैसाव ताइ आबनो साना मुसुङ आबन बागे मा साव हा बिसिन गेस जोंखा सिनि दिनै वनजि सि जिनो हा बिसिन सिनि गेस न तलाङै बर फाता हारबो फालो Nggak borokai putih genang, nggak anu borokai age semaya, ulta se bol tani masuk bol ma falo, otoso India sarkar Bharat sarkar sajak je nogo gas cylinder nana, tidak anu bor gas cylinder sopaya, awal bagai Takhuk, जों खासिना नांगौ ताव, जों खासिना नांगौ, जों यगना बागै जों दिनै बुबागरा स्वयं सिनि लगै जों तिदुल तंग आबन बागैनो जों पाल खाय जों चावमा मा खायले जिन Takhuk ताइ बुखरो जों मा नायले अबसे हामजामोन अबसे थानसा आबन बागैनो जों दिनै ग्रेटर ट्रिपल नि मासानो कारण तामन हिकाका दिनै बुइबासो होनमानो जे नाय तंनाय र आरो जुबाना थाङोबा तामनि ग्रेटर ट्रिपल नि कक्सा कारण तिनी अब आहायनो बागैनो जों तिनी ग्रेटर ट्रिपल नि कक मा सावो आनि जत कुसो तंनो तिनी सेकजाका आनि सामुं सेकजाका आनि कामुं सेकजाका आं ताबु नगान कानुं सामुं पन्दसो करिखा सामुं पन्दसो करिखा अब आहाय साल उमै तो ताबु आबन बागैनो बेलाके हामबाय तिनी चाम्पा हावा निजे तिनी Takhuk तिब्रा मथनि ताइ तिनी चेयरमैन गते वाईटीएफ TWF जतनो मनिटरिं जतनो पालके फाइलाइजाक तिनी बखनो चुबानानै अब पुनो चुबामु माबया हंगे तिनी तामनि बागै चुबाना फाइना साक नि अंगै दे चुबाना फाइ ना मथानि अंगै सिन बखनो चुबाना फाइ आबो जों जे जागा जे मथा खाइ दङ साक पानो सुबाथु अब मथा सुबां कारण अर साक नि केबो करि अर काइसाना थानसा काइसाना मथा अब काइसाना बुमु आबन बागै तिनी सिनि बुखु नग फाइस जों सबके थाजों सामानि जे बुफुर टेरिटरि दं सनमा दिनों नाय जे दिनो चिनी रैली थानसा गेदारिं आस्टोबन दिनो आ दिनों नाय गाबन बागै नरं नायसिं नायदि
बिनि नाव खौनो नायनायदि जखन तक खाना का अंकनो जों फुन जुगा जो खाई ताऊ बिसु फुन खाय होका किसा फायदी फाय जों सुबाना थालानि हानि जों पाल के फाय और जे गाने गिना आमसनि जे ता बाहन बर जतन तिपा मथ जे लिडार वाइट के तिपा मथा ताई तिनी TWF सिकलार ताई मॉनिटरिंग कमिटी पर जतन पाल के फाय और तिनी बनो जे मानसाक सिना हामजां मनि जों बनो सुबा फायगा आबो जस्ट कायसा लुखुं कायसा परिबारनि सिनि दफानो जों बिनि जे दुखु कसनो जों बाहायखै जों जतन पालके फाय किसा कसंग्रि मानो आबो सेसिनि ओमफ्राय दाबो बुसखांगो जोंथ' साइमानो 12 तारिख जे तिब्रमथानि गेदार टु गेदारिं दङ गाबो कि दामो तुलासी गावनि ओंगै बोसोराव थानानै आबो हायरक नारक भाई प्रिपारेसन नाजाक दं तो अन्ते सिग आसाराम बारिनि जे ताबो साजन माने खानामा हंगाखाय बर मिनिमम बंने जे टारगेट जे बर गारि रिजर्व खायते देखा आबो हंगाखाय 7 to 8,000 थांमानाय जे गारि रिजर्व खायमानि हायफानो बर तेबो वान सुलाय दङो तेबो इनक्रिज खाय बायना बागै कारण चिनि कायसे साहारमु कायसे कयमु अमंखा कुनोरा कसा कुफुर कखरा हने करी और का सुदु बुकुम बारा तिप्रा मथा थानसा आरो जों बुबाग्रानि नाहारमानि जे बिनि बरनो फियंनो बागै जों जालनि जे गतिनो बाहायके निजिना हाव दङ जों साथ पिट खाजै अमा हायके चिनि बेसिक जे चिनि राइट जे जों नक ताय कानमु सुमु जे तनो नामन आ बेसिक जिनिस चिनि ग्रै आबन बागैनो दफनो फियंनो बागै जे दफने हा चिनि बुबाग्रा हानि मालिक बो थानसा खायते प्रसारनो आदिनो तसाव और कुनो कसा कुफुर कखरा हने ता हन्दी और कायसा न हन्दी बुगुम बारा तिप्रसा आबन बागैनो आ 12 तारिख गचिनि मिनिमम टारगेट न चिनि 30 to 40 हाजारनि जों टारगेट ताबो सागा तननो सायमानाय चिनि गारि र बाहाय लामा काहामरो बाहाय न आबनो चिन तमखा जों जतन न पयो जे जागा चिन्ति प्रसाद तङ बर जतन फाइदी आदिनो 11 निसिम प्रोग्राम बुमाय 3 तान बिसिनो पाइ जों जतन थानाय आ जागा कुनो जों रेली खायसिरि खगलाय गला जों जतन न हामजों जों केमने गेन सबया जों सुदु कायसा चिना हामजां माने थानसा फुंना बागैसे जों आदिनो गेरेनि खायने जेमन दिल्ली बनु हुनाय जात बखराना जात जों इको थानसा तिनि तामनो बागै चिनि जे तंमानि सेगिना जमनि जनतासे किफ्लिदि चिनि आ थानसा चिनो हा सेगजंमनि आ हाना जनतासे किफ्लिदि चिनि मतेखान जों तंना मुसुमो चिनि सामु मतेखान जों जाना मुसुमो चिनि कालमु मतेखान जों काना मुसुमो ताइ जों जे खायना मुसुमो चिनि हुकुमु मुकुमु खान जों तंना मुसुमो आरो जों बुइबायते सात पिटकताइ खायजंले कारण हाजार चिनो राजा जोंनो नायकलो तिदुलो हाना तुइ फेका केतु 75 years ताम काइतों आजागाव जोंनो फातन बरो फाइ जोंनो सात पिटक खाइ जोंनो चिनि तमन सुरु सेगि नै पेबिका आबन बागै ताइले जों ताइ सयज खलालिया आबन बागै जों तिप्रसा थानचांका जों तिप्रसा थानचाङै जों सिमिनो तंनाय चिनि हाव चिनो बनो दिबा जते कायसांखाय चिनि बुबाग्रा तो साइ दङ दारमने पिसफुललि जे 12 तारिखनि जे प्रग्राम न पिसफुललि खायनाय हनाय जोंथ 70 years 70 year जों नुगै दङ माहाय गोबां कायसा पार्टीनि एगेन्स्ट गोबां भाइलेन्स नुजागोता ओंगे दाबो पिसफुललि समन आपन बसकां प्रग्राम बो आपन किजा साइ खनार कैसा होता नरं नायदि जों एडिसि चौमारि फुरु एडिसि हाबां फाइनो सका नर जतन नुखना चिनि जे जागा रेलिंगो जे जागा चिनि जनसभांगो जों आ जागाव कुनो केबुनि बदलनो जों जासे सुरु जों केबुनो पुतुमा करिको केबुनो बा हाइनानि साबा करिको जों आरो तामखाय जों जतन पालके फायो चिनि रसामुं जों रसाब लाई आरो तंग थालाई जों जे चिनि थानसा ने मारिनो चिना हामजा मानस जों कायसा न कायसा जों या फारलाई ए आबा हाइकेनो तिनि 12 तारिखो बो जों बुइनि बदल हाइके निने कसाक निने कखरा निने कुफुर अबा हाइके चिनि खगलाई सोलोगान रुइ फाइ लामा बतल खिमै बुइनो कुल फाइ जों आमपि खाय पीसफुल माने तामा
chini borong ka cheng peace na hamjang nai khaksang mano cheng belai hamjago cheng wala sulai na hamjai abon bagai cheng adinu jotor palka phaine ar bubagara kok sanai tai chini leader kok sanai abon bisungo chini aro agini je chini siri sitin simichu sabu tok thalai man abo cheng khlai abo taunu bagai ka abo ti maniro kamai thangmai ke chini gobon ba kaisa revolution tu bana hangka kai borong bakhana basar na hangka kai borong ni je hamia chaya bor wan sugui buni dopho gadalai thangai nijini dopho chubaya buni dopho thang chubai tongnai nijini dopho respect khai buni dopho thang respect khai tongnai nijini dopho khulmia buni dopho thang khulum tongnai buni dopho bufa han tongnai a je borok bujia rongno aba he han tongnai rongno जों सिरिना बागैसो दिनै दिनै all the peaceful way के जों खायमानि खालाय बाहायके नों तिनि रसा मुनो रसा बुइ निनि तमुनो न मुइतु खला रिमान खांगा काय कम से कम आ बरक जे बुजियां तंगना जे सियां तंगना बर कम से कम उ आगे नि तमुसा मुनो फन बमुइतु खाला जाय बिनि बुमा बुफा बिनि सुसा अंको बिनि नाना थाबुसौ तामखे फाइके बाहायके फाइके आपतिनो कम से कम मुइतु माला आवन बागैनो कल्चर न मुइतु खाय कल्चर न रिवाइव खाय जुदन तुबिमा खांगा काय नि न्यू कल्चर न आगे हमजगे बुनि कल्चर न हमजग तंगना र हायना हाय बर बहा किफली मा फायने आवन बागैनो जों केबने एगेन्स्ट कक साया केबने कम्युनिटी एगेन्स्ट कक साया जेसिनि कन्स्टिट्यूशनल राइट जेसिनि बरौनि अधिकार जे मानथाय राइट तंगमने जों आबनो मिसल सोंखि मान खाय गावबो जे अर जों आन्दोलन खायमोन आबो स्टेट गभर्नमेन्ट एगेन्स्ट बया जे स्टेट जे आदार चिनि बरक सारा जे नन इंडिजिनस नन टिप्रासाद बागै बया जों सुदु दिल्लीआवसो जों साहानमो जों इको नाहादि पूरा चिनि टिप्रासाद जों थानसा जों नाय ग्रेटर टिप्रा लैंड आबन बागैनो चिनि अ राइट न चिनि अधिकार न नों जों न रदि जों न साप्रेस्ता खायदि अप्रेस्ता खायदि चिनि राइट न ता सेकदि नै साहानो बागैसो जों पीसफुल होके जों खलायनो नायो तै अब आइकेनो पीसफुल खाने खलायने तै अ जागा बुबग्रा बुबो साउ बु जेसे फाना जों बु तगो फाइफान थ्रिफान फायरि जों सातकतु जों तगो फाना आरो जों याक्ति साया माने चिनि हामजमन गुबै बुबग्रा हामजमन गुबै थानसा का गुबै आ थानसा न मादिनो चिनि हामजमन आबन बागैनो पीसफुल माने जों पीसफुल नै आबन बागै जों केबनो जासु सुजा